हाबाफारिनि बागै आच्छा दिनै नैबे बिश्वनाथ राभा भवनाव भेरगाव समस्तिनि सिङाव बिटिआर सरकारनि बोसोरफ्रोमबो जिहेतु खुंफुंबाय थाखानाय जायो थिग बेबादिनो दिनैनि बे अक्ट'निफ्राय 5 जुलाइ अक्ट'निफ्राय 14 जुलाइ अक्ट'सिम सानबानि हाबाफारि लानानै कालचारेल वर्कशप बेयाव विभिन्न जाति जनगोष्ठीनि ग्रुप्स दङ दा बेसिकेलि बेवहाय मोनथाम जातिनि बर' राभा आरो लोगोसे आदिबासी बे मोनथाम जातिनि माहारिनि मोसानाय आरो दामनाय बेनि थाखाय वर्कशप बादा दिनै बे खुंनाय जाबाय बे हाबाफारिखौहाय आं गावनो बेखेवनानै होदों दा बेवहाय नैबे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बेखौ दैदेनगिरि आरो लोगोसे जिहेतु बिटिआर सरकारानो बेखौ माने दैदेनो गिबियाव आङो इउपिपिएल सरकारनि दैदेननाय गाहाय मावफुं सोद्रोमा बर'निसिम धन्यबाद हरदों आरो लोगोसे बेनि बिफाननिनो हारिमु बिफाननिनो इएम माननीय दावबायसा बर' बिथांखौबो आं धन्यबाद होदों बे बोसोरफ्रोमबो जिहेतु जोंनि जेनेरेसनखौ नोजोर बोनानै बा हारि माहारिखौ नोजोर बोनानै बिथांमोननि जिथु थाखानाय माने फक डेन्स फक मिउजिकफोरनि बागै वर्कशप बोसोरफ्रोमबो लानाय जायो दा देग्लायबो बेबादिनो लानाया मोनसे दुगाथाव बाथ्रा दा बेखायनो आङो बुंनो सानगोन जे नैबे सरकारनि गेजेरजों गोबां बिथिंखौ नोजोर बोनानै जिहेतु सरकारा माखासे आयदा आरो हाबाफारि लादों माखासेया मावफुंबाय आरो मावफुंबाय थाबावदों आरो फैबाय थानाय समफ्रावबो मावफुंनो थाखाय माखासे बिथांखि लानाय जादों दा बेखायनो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जिहेतु जेनुइन फक डेन्स आरो फक माने मिउजिक बियो जाति हिसाबै जिहेतु बर'आ बर'नि आरो लोगोसे राभाया राभानि आदिबासिया आदिबासिनि जेसेबांखिनि माने बिथांमोननि गोजाम माने गोदोनिफ्राय खुगा खुगा सोलिबोनाय जा मोसानाय आरो लोगोसे देंखो माने मिउजिक बेफोरो गोजोर जानानै थायो अरायसम जानानै थायो बेफोरखौ प्रिजार्भेसन खालामनो थाखायनो बिटिआरआ जिहेतु उद्देश्यखौ लानानै मावफुंदों दा बेनि थाखाय जोंनि सोलोंसाफ्रा निस्सय इन्सपिरेसन एबा मटिभेसन मोनदों आं बेखौ सानदों आरो लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों जायफोर इन्सट्राक्टर दिनै बेवहाय बाहागो लाफैदों बिथांमोनाबो बोसोरफ्रोमबो बेबादि वर्कशपआव बाहागो लायो दा देग्लायबो बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारियावहायनो गुबुन गुबुन समाजारि आफादफोरनिफ्रायबो दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदोंमोन आरो नैबे जोंनि इउपिपिएल दोलोनि माखासे दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदोंमोन बिथांमोननि बाहागो लानायजों आरो बिथांमोननि दा नाजानायनि दा इन्सट्राक्टरफ्रा बिथांमोनखौ प्रशिक्षण होनानै बिदि केम्प खालामनानै वर्कशप खालामनानै जोंनि इयुन जोलै स्टुडेन्टसफोरखौहाय मोजां रोखोमै शिक्षा होनो नागिरनाया मोनसे दुगाथाव बाथ्रा आं सानदों मोजां रोखोमैनो बिथांमोना शिक्षा मोनगोन आरो फैबाय थानाय समफ्रावहाय बै जेनेरेसनफ्रा जाय सोलोंसाफोर बिथांमोननि माखासे रोंगौथिखौ लानानै बिथांमोननि जिउ दानायावबो निस्सय सहाय होगोन सहाय खालामगोन आं बेखौ साथिदों आरो जोबनायथिं आं बेखौनो खावलायनो लुबैबाय जे बेफोरबायदि हाबाफारिया जेरैबायदि थाबाय थादों इयुनावबो निस्सय थाबाय थागोन आरो जोंनि सोलोंसाफ्राबो आग्रह लानानै माने इन्टारेस्ट लानानै बे हाबाफारिफ्रावहाय बाहागो लागोन बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन बिथिंफ्रावहायबो जोंनि जेनेरेसनफ्रा जाहाथे बाहागो लानानै गावनि जिउखौ दाफुंनो हायो मिजिंथिनो हायो।